दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एक्स एनडिबिएस ग्रुपआ आरो बाक्सानि एक्स एनडिबिएस ग्रुप जों दिनै नैबे भेरगाव डिभिजनाव जों जमा जादों आरो बे जमा जानाय जथुमायाव जों गोबां खोथा सावरायगोन आरो सावरायबायबो। दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय नैबे राजनितिकनि खोथा मोनसेया जाहैबाय इउपिपिएल मोनसेया जाहैबाय बिपिएफ। दा बे मोननै दोलोनि गेजेराव जोंहा दावराव दावसि जालायगासिनो दङ। बयबो गावनि हान्जाखौ देरहानो लुगैयो, बयबो गावनि पार्टिखौ जिखायनायखौ लुगैयो। दा बे खोथायाव जोंनि एनडिबिखौ लानानै बिथांमोना दावराव। दिनै हाग्रामा महिलारिया बुंदों एनडिबि ग्रुपआ आंजों दङ होननानै होस्रिखाव बर' समाजनि गेजेराव केम्पेइन खालामनानै मिथिं दावथिङाव बुंथिगासिनो दङ एनडिबिआ आं लोगोसे सापर्ट दङ होननानै। किन्तु आं दिनैनि मेलाव आं बेखौनो बुंनो लुगैदों हाग्रामा महिलारिजों सासेबो एनडिबि गैया, सासेबो एनडिबिआ हाग्रामा महिलारिखौ सापर्ट होआखै। मानो थाखाय हाग्रामानि माखासे 17 बोसोरनि माखासे कारापसन 17 बोसोर सामलायनायाव बिथांमोननि माखासे सोबख'नायखौ नुनानै दिनै एनडिबिफ्रा मुगैनानै बेजों सापर्ट होआखै। किन्तु बिथाङा गावजों दं होननानै बुंना लाबाय थायो, किन्तु बे नंखाय। दा खोथाया जाहैबाय बे मोनसे समाव नैबे थांनाय जानुवारि मासाव जानुवारि 27 तारिखआव जिहेतु दिल्लीयाव जोंहा मोनसे बिटिआर एकर्ड जादोंमोन आरो बे एकर्डआव जोंनि गासै मोनब्रै हान्जानि जोंनि लिडारफ्रा बेवहाय सुक्तिकारि हिसाबै दङ। लोगोसे जिहेतु प्रमद बर' सार बिथांनिबो जोंहा सुक्तिकारि हिसाबै सुक्ति दङ, सिगनेचार दङ। आरो बेनि उनाव जोंहा बिथां हाग्रामा महिलारिनिबो सहि दंबावो, बेयाव उइटनेस हिसाबै दङ, सहि दङ। खोथाया जाहैबाय मा हाग्रामानोबो बिटिआरखौ नांगौ होननानै सहि होनाय। किन्तु दिनै हाग्रामाया गावनि बिपिएफ दोलोखौ देरहा होनो लुगैनानै बिपिएफ सरकार खालामनो लुगैनानै सरकार गठन खालामनो थाखाय दिनै रायजोफोरखौ थगायगासिनो दङ, बुंगासिनो दङ जे बिटिआराव जेबोआनो गैया, जेबोआनो गैया। दा बिटिआराव जेबो गैयाबा बिथाङा मानो सहि खालामखो? बिटिआराव जेबोआनो गैयाब्ला बिथाङा मानो सिगनेचार होखो दिल्लीयाव? बे मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि। आरो आं बेखौनो बुंनो लुगैयो जुदि बिथाङा बिटिआराव जेबो गैया होननानै बुंदोंब्ला सहिखौ माब्रै होनो थांनाय? आं बेखौ बुंनो लुगैयो बेनो बिथाङा दिल्लीयाव थांनानै जौ सेरेब लोंनानैसो बिथाङा सहि होदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा गाव सहि होनायखौनो पात्ता गैया, मिथिया। बेनिखायनो बुंदों बिथाङा बिटिआराव जेबो गैया। बिथाङा फरायाखै नामा? रिजनाव मा दङ, रिजनाव मा मा जोंहा सुबिदा दङ बिथाङा बेखौ नायाखै नामा? ना बिथाङा मा फरायनो रोङा? बिथाङा रिजननि अर्थ'खौ बुजिया नामा? व्हाट इज द मिनिं अफ रिजन? बेखौ बिथाङा फार्स्ट टाइम सोलोंना लाग्रो। बिनि उनावसो बिटिआराव मा दङ मा गैया बर'फोरनि बर' समाजाव बे ओनसोलाव मिथिं दावथिङाव लेक्सार होनो हागोन। बेखौनो आं बुंनो लुगैयो। दा आरो मोनसे खौरां दिनै आं बर' रादाबनि गेजेराव बेखौनो बुंनो लुगैदों हाग्रामाखौ सानसे समाव आं लोगो हमदोंमोन। लोगो हमनायाव बिथाङा बुंबाय एक्स एनडिबिएसआ उदालगुरि डिस्ट्रिक्टआव साथामल' होननानै बिथाङा बुंबाय। अब्ला बेफोर सुबुङा सोर? आंनि उनाव गसंनाया सोर? बिथांमोना एक्स एनडिबिएस नङा नामा? फारसेथिं आरो सासे दंबावो हेमन्त होनना बुंनाय बिथांनि पिए, बिथाङा बुंबाय एक्स एनडिबिएसआ बर' समाजाव मात्र 200 जनल' दङ होननानै। अब्ला बै दिगिलियाव माखासे सारेन्डार होनाया सोरमोन? बिथांमोना बेखौ एसे साननो रोङाखिसै। दिनै बिथांमोना बर' समाजखौ मिसलिडिं गोरोन्थि लामा लांबाय थादों, जायनि जाहोनाव दिनै लोब इउपिपिएल हान्जाजों गासैबो सापर्ट होनो हमबाय। जोंनि साफ्रोमबो एक्स एनडिबिएसल' नङा टटेल एनडिबिआनो प्रमद बर' सारजों इउपिपिएलजों जों जगदान होजोब्बाय। जुदि नोंथांमोना बिपिएफखौ सापर्ट होनोब्ला नोंथांमोना मा मोनगोन? दरनैसो बेदर कापनैसो जौ मोनलोंगोन आरो नोंस्रा भबिष्यत जेबो गैया। जुदि नोंथांमोना इउपिपिएलखौ सापर्ट होआबासिनो बिपिएल थांगोनब्ला थां, किन्तु मा मोनगोन?
कापनैसो जौ सेरेब आरो दनैसो बेदर नोंथांमोना मोनजागोन किन्तु नोंसोरनि भबिष्यत जेबो गैया किन्तु इउपिपिएलखौ जुदि सापर्ट होयोब्ला नोंथांनि इयुन जेनेरेसन बर' समाजनि इयुन जेनेरेसन जायफ्रा देरफुनाय सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुलि बिसोर भबिष्यतखौ बानायनो हागोन मानो होनबा इयुननि थाखाय मोजां मावनो हानाय दोलोआ जाबाय मात्र इउपिपिएल आं दिनै आं गावनि उदैनि थाखाय आं भट होआ इउपिपिएलनो आं होगोन आंनि गथ' गथायनि फिउचारनि खोथाखौ सिन्था खालामनानैसो इयुननि जिहेतु साख्रि बाख्रि अनेक थांना थानो हानाय राहा लामा बे खोथाखौ सिन्था खालामनानैसो आङो भट होगोन आरो बर' समाजनि बयनिबो इयुन जेनेरेसननि खोथाखौ सिन्था खालामनानैसो आङो इउपिपिएलखौ भट होनो ओंखारबोदों आरो आंजों लोगोसे गोबां एक्स एनडिपिएसनि खेलाफोरा दंफायो आरो बिथांमोनाबो बे खोथाखौनो बयबो कमेन्ट होयो बेनिफ्राय आरो मोनसे खोथा दंबायो बेनो जाबाय जोंहा जिहेतु जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अनजालि दैमारि बिथांनि सोमोन्दै आं एसे फंनैसो बुंनोसै दिनै जेलाव बिथांनि बिदा रन्जन दैमारि सार जोंनि जिहेतु एनडिपिनि फाउन्डार बिथाङा जेलाव हाबना दंहैयो आरो बिथांखौ सानसे समाव जेलनिफ्राय बहननानै बिटिआरनि एकर्डआव सहि होदोंमोन आरो बिथां दैमारि साराबो बिटिआरखौ नांगौ देनानै बिथाङा सहि होबाय नाथाय बिदाया लाबोनाय बिटिआरखौ नाङा होनना बुंग्रा हाग्रामा महिलारिजों लोगो जाहैबाय बे खिन्थु जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे डाइरेक्टलि बेखौ सोंखारि जानायखा बियो बेखौ आं दुखु मोनदों किन्तु बिथाङा हाग्रामा महिलारिजों थानाया मोजां जायाखै बेखौ आं दा बुंबाय दा आफादगिरि सावरायग्रा बिथाङा जिहेतु दायो हाग्रामा महिलारि अर्थात बिपिएफजों दायो थांना थाहैबाय बिनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना बे थांनायनि जाहोना मा होनना सानो नोंथांमोना दा जिहेतु जोंनि एज ग्रुपनि जिहेतु चेयारमेन बिसावरायग्रा बिथाङाथ' बिपिएफआव थाहैबाय हाग्रामाजों लोगोसे आरो बे गोबां साननो गोनां बाथ्रा आरो दुखुनांथाव बाथ्रा थेवब्लाबो नैबे जिहेतु रिपाब्लिक भारतआव गणतान्त्रिक देशआव बयहाबो इलेक्शन आरो राजखान्थि खालामनायनि मोन्थाय दङ आरो मानो होनबा दा बर्तमान जोंहा एनडिपिआबो गैला गासैबो माने डिसल्भ जाजोब्बाय दा जों गासैबो पाब्लिकसो दा बे हिसाबै बिथाङा नंगौ जोंनिनो एज ग्रुपनि चेयारमेनमोन दा सारेन्डार होखांनायनि उनाव जिहेतु आफादा थाहैयासै बिनि थाखाय साफ्रोमबो इलेक्शन गेलेनायनि राजनिति खालामनायनि मोन्थाया दंखायो बे हिसाबै बिथाङा हाग्रामानि ग्रुपजों थाहैबाय किन्तु जों बिथांजों लोगोसे जों थानाय जायाखिसै जों जोंहा जिहेतु जिएस फेरेंगा सार प्रमद बर सार बिथांमोनजों लोगोसे सापर्ट होनाय जाबाय दा बिथां बिपिएफआव थाहैनाय लोगो लोगो गावनो सुक्ति खालामनायखौ जोगारनाय जायाखैनो बेथ' नंगौ किन्तु बे खोथाखौ जों बुंनो गावखौनो गाव लाजिनाय मोनो दा बेखौ बर' समाजाव आङो आंनि खुगाजों फोसावाब्लाबो साफ्रोमबो रायजो राजा गावबा गावनो मिथिखागौ बेखौ आं गुवारै बुंला मानो होनबा बे मोनसे जोबोद लाजिनांथाव बाथ्रा